अब तुम लोग गलती से अगर नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर अपने जीजा जी फेंक के मारो या फूफा जी, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे मुठिया पेलने जाना है। बाय। वो है Hello everyone, welcome to my YouTube channel. दायो आंहा टाउनावहाय थार्मकल लायनो थांगासिनो बाबाजों नायलांदो होमबा दिनैनि ब्लगखौ। दायो आङो टाउननिफ्रायनि लोगोफोर ओमफ्राय थार्मकल हानो थाखाय आरो थार्मकलजों लोगोसे माखासे मुवाफोरखौ लानानै थांसै। दायो आं न'आव मोनफैफिनबाय लोगोफोर, ओमफ्राय मोनफैफिननानै हस्पिटाल बानायनो थाखाय थार्मकलखौ दिहुननानै लाबाय आरो गोनां जानाय मुवाफोरखौबो दिहुननानै लाबाय। नायलांदो होमबा लोगोफोर। 여기야.
moments later. Thermocol जों हस्पिटाल बानायदोंमोन नै लोगोफोर ओमफ्राय एसे जाहांबाय बानायनो दंबावो स्कुल प्रजेक्टनि थाखाय नै लोगोफोर बानायै दायो आरो जासिनबावबाय आरो एसे बानायबावनांगौ दङ बेखौ बानायनानै लानि हस्पिटालनि फाइनाल लुकखौ नायदो लोगोफोर नै जाबायानो जेबो एसां डिजाइन बनायबाय थायासै आङो जास्ट हस्पिटालजों एम्बुलेन्स बनायनानै होबाय लोगोसे बाउन्डारि गेट होबाय